खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। सनितपुरनि बालिफारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 7 सुबुंनि जिउ खहा। काछारनि सनायाव हेर'इनजों लोगोसे 2 ड्राग्स फालांगिरि हमदों। ससियेल मिडियायाव आल्फा उदांखौ सापर्ट खालामनानै सासे लाइमोना हमजादों। एसपि आनन्द मिश्रआ साख्रिनिफ्राय बिबान एंगारनो चिफ सेक्रेटारिनो लाइजाम गथायदों। दिल्लीयाव इजराइल एम्बेसिनि लांगोनायाव बमा बेरदों, रावनिबो जिउ खहा जायाखै। कमलाबारि स्टेडियामाव आसाम रायजोआरि आइजो फुटबल लीग। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सनितपुर जिल्लानि बालिफारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बालिफारा, तेहेसिल आरो दिखायगावनि उदमारि गामियाव जादों गुबुन गुबुन गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 7 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमादों। आसामनि मुंदांखा देंखोगिरि इयुथ आइकन जुबिन गार्गनि हाबाफारि नायनानै फैफिननाय गारिफ्रा बालिफारानि गुबुन गुबुन जायगायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। अभार स्पीड बाइक सालायनायनि जुनै जादों बे जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला मंगलबार खालि हराव बालिफारियाव जुबिन गार्गनि हाबाफारि बानजायदोंमोन। बालिफारा माजालियाव बिद्यालयनि 100 बोसोर फालिथायजों लोब्बा लानानै जुबिन गार्गनि हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बे हाबाफारिनिफ्राय न' फारसे गिदिंलांफिननाय समावनो गुबुन गुबुन जायगायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। बे लामा जाब्रबथायाव जाथायसालियावनो 7 सुबुङा जिउ गोमायो होननानै मिथिनो हादों। बबेखानि जिउ गोमानाय 7 सुबुंखौ फारियै कासेम आली, हरज इस्लाम, बिपुल दास, देबजित बसुमतारी आरो सारफुं बसुमतारी होननानै सिनायथिनो हादों। ड्राग्स आरो निसा गोनां मुवानि हेंथायै आसाम पुलिसनि गोख्रों अपारेशना सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो काछाराव 2 ड्राग्स फालांगिरिखौ हेर'इनजों लोगोसे हमनो हादों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला मंगलबार खालि हराव काछार जिल्लानि सनाय काबुगन्ज लामायाव पुलिसा सिग्रोमनानै AS 245885 नम्बरनि गंसे एल्ट' गारिनिफ्राय स्रोदै लाबोखोमानाय हेर'इन जब्द खालामदों। बेजों लोगोसे 2 सुबुंखौबो पुलिसा हमदों। सनाय थानानि असि महात्मा मानास सेन्डिकेनि दैदेननायाव बे अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। बबेखानि बे अपारेशनाव पुलिसा 22 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हायो आरो हेर'इन स्मागलिं खालामनायनि अजदाव पुलिसा शाहानुर आलम मजिमदार मुंनि सुबुंजों लोगोसे सासे उन्दै बैसोनि लाइमोनखौ एरेस्ट खालामदों। रिपर्ट बायदिब्ला ड्राग्स स्मागलार शाहानुर आलमनि न'आ सनायनि कसुदरमर बावरिखान्दियाव। बबेखानि बै 2 सुबुंखौ पुलिसा सनाय थानायाव जेरा खालामदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। ससियेल मिडियायाव परेश बरुवा दैदेननाय उदखारि आफाद आल्फा उदांखौ सापर्ट खालामनानै जोबथेसालियाव थांनांदों बरपेटा जिल्लानि सासे लाइमोना। ससियेल मिडियायाव आल्फा उदांखौ सापर्ट खालामनानै हमजानाय लाइमोनखौ बरपेटा जिल्ला खयाकुजिनि 22 बोसोर बैसोनि महिदुल इस्लाम एबा खाल' होननानै सिनायथिनो हादों। बेनि बागै पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला सोरखारजों होबथानानै दोनजानाय उदखारि आफाद आल्फा उदांखौ मदद खालामनाय आरो फोसावनायनि दायाव बरपेटानि लाइमोनखौ एरेस्ट खालामनाय जादों। मख'नो गोनांदि महिदुल इस्लामा गावनि फेसबुकआव पस्ट होनानै लं लिभ आल्फा इन्डिपेन्डेन्ट परेश बरुवा जय आइ अखम होननानै लिरदोंमोन। ओरैहाय महिदुल इस्लामनि बे फेसबुक पस्टखौ नुनायनि उनावनो बरपेटा पुलिसा UAPA नि सिङाव केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरो आरो महिदुल इस्लामखौ एरेस्ट खालामो। बेखौबो मख'नो नांगोनदि आल्फा उदांनि लिंकमेन सन्देहआव हमजानाय लाइमोनखौ पुलिसा इनकाउन्टार खालामगासिनो दङ। धुबुरी, नगाव आरो लखिमपुर जिल्लायाव एसपि बिबानखौ रुजुनबोनाय IPS अफिसार आनन्द मिश्रआ आथिखालाव पुलिस सिबिथायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आसामनि चिफ सेक्रेटारिनो गावनि बिबान एंगारनाय एबा रेजिगनेशन लेटार गथायबाय। थांनाय 18 दिसेम्बर 2023 अक्ट'खालि गावनि रेजिगनेशन लेटारखौ गथायदों एसपि आनन्द मिश्रआ।
गावनि बे रेजिगनेशन लेटाराव आनन्द मिश्रआ लिरनाय बायदिब्ला गावारि आरो समाजारि जाहोननि थाखाय बिबान एंगारनो थांखि लादों आरो फैगौ 2024 मायथाइनि 16 जानुवारिनिफ्राय गावनि बिबान एंगारनायनि अक्ट'खौ थि खालामदों एसपि आनन्द मिश्रआ। माखासे इसिङारि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आनन्द मिश्रआ फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिजेपिनिफ्राय टिकेट लानानै बिहारनि बक्सार एमपि एबा लकसभा बियाबाव बिजाथि महरै गसंगोन एसपि आनन्द मिश्रआ। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि पाहारगन्ज ओनसोलाव इजराइल एम्बेसिनि लांगोना मोखाङाव आईईडी बमा बेरदों। मंगलबार खालि मोनाबिलि 5:20 रिंगायाव बेरनाय बे बमाजों रावनिबो जिउ खहा जायाखै। नाथाय अब्लाबो दिल्ली पुलिसआ लोगो लोगोनो ओनसोलखौ बेंनानै सार्चिं खालामनायजों लोगोसे ओनसोलाव थानाय गासैबो सीसी केमेराफोरखौ नायबिजिरगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। बे बमा बेरनायनि आन्दोआव माबाफोर इसिङारि जाहोन थाबावनो हागौ होननानै इजराइलनि हादरगिरि बेन्जामिन नेतान्याहुआ भारतखौ नायबिजिरनायाव हेफाजाब होगोन होननानै मिथिहोदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय कमलाबारि स्टेडियामाव आसाम फुटबल हानजानि गेजेरजों सालबारि जिल्ला स्पर्ट्स क्लाबआ 22 डिसेम्बरनिफ्राय 29 डिसेम्बरसिम खुंफुंदों आसाम हादरारि आइजो फुटबल लीग 2023-2024। दिनै गुवाहाटी आरो पाटगावनि गेजेराव खुंफुंजानाय खेला नायनो थाखाय बाहागो लादों बिटिआरनि आबादारि बिफाननि इएम कन'सियाम दासआ। मावफुं सोद्रोमा कन'सियाम दासआ दिनैनि गेलेनायखौ नायनानै आइजोफ्रा जोबोद मोजां गेलेदों, हौवाफोरजों समान समान गेलेदों, बेबायदि गेलेलाङोबा गोजौ फारसे दावगालांगोन होननानै फोरमायदों। आरो बेबायदि मिरु लेभेलाव गेलेनायाव जायगा मोनोब्ला मोजां खेला गेलेनो हायोब्ला रायजोआरि थाखोनिफ्राय नेशनेल थाखोआव खेला गेलेनानै मोजां गेलेगिरि महरै ओंखारबोनो हागोन। बेराफारसेथिं मावफुं सोद्रोमाया फुटबल लीग खुंफुंगिरि आफादखौ समायनायै बे गेलेनायखौ खुंफुंनायनि थाखाय साबायखर बावदों। लोगोसे गासैबो रायजोखौनो लैहोर लैहोर फैनानै कमलाबारि स्टेडियामाव फैनानै खेला नायफैनो थाखाय खावलायदों। बेराफारसेथिं सालबारि जिल्ला स्पर्ट्स क्लाबनि गेलेमु आफादनि नेहाथारि डक्टर बोदोलेन्ड बसुमतारियाबो बे जोलुर गेलेनायाव एबा कमलाबारि स्टेडियामाव खुंफुंनाय आसाम रायजोआरि आइजो फुटबल लीगखौ गासै रायजोफोरखौनो फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरदों। 22 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 29 डिसेम्बरसिम खुंफुंनाय जागोन आइजो फुटबल लीगखौ। जोबोद गोजोनथाव बाथ्राया दिनैनि 4थि साननि हाबाफारियाव बिटिआरनि इएम कन'सियाम दासआ जोलुर गेलेनायाव फैनानै खौरां लाफैनायखौ गोजोननाय मोननायखौ फोरमायदों सालबारि गेलेमु आफादनि नेहाथारि डक्टर बोदोलेन्ड बसुमतारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।